Dipen Bora be role ko mano lake because he is the direct agent of UPPL and BJP. बाथ्रायाथ' एसे बोरैबा जाबायलै इमान गोनां रायजो राजा नोंथांमोन दा समाव माहारियारि आफादनि साथाम साब्रैसो जाखिनि माने मैखोम बिबानगिरिफोर दंना बिसोरनि माखासे लोरबांथि आखुनि थाखायनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मानसिफोरा जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै गाग्लोबनो नाजानायनि मोनसे सुजुग आरो सुबिदाखौ मोनगासिनो दङ। बांद्राय नायनानै सिरि थाबाय थाबा जानाय नङा मान गोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बे समाव अल बड' सेनियर सिटिजेननि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारा मा फोरमायदों स्पेशली बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि सायाव आरो स्पेशली दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोब। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि जय बर' बिमानि। বিটিচিত আমি ভিচিডিচি ৰাজত্ব শেষ কৰিব লাগিব, মানুহৰ ৰাজত্ব আমি আনিব লাগিব। হিমন্ত বিশ্ব শর্মানি जेनेके ভিচিডিসি को भंग खालामनानै बाहाय पन्चायत इलेक्शन खालामनांगौ होननाय बाथ्राफ्रा जोंनि बिटिसिनि थाखाय बोरै बे गनायथाव बाथ्रा जायो। तारमाने डाइरेक्टली बिटिसि को सिफायनानै सिम्पल पन्चायती राज लाबोनांगौ, पन्चायत इलेक्शन खालामनांगौ, पन्चायत सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनांगौ, अर्थात जेनेरेल बे आसाम बादि जाहैबाय। बेखौनो लाबोनो नागिरगासिनो दङ। दा नायदो रायजोफोर, बेफोरबादि एत्त बिखा खामथावथाव खास्रि बिस्रि बर' जातिनि बिरोधि खोथा बुंग्रा बे दिलीप शइकिया, बे जोंना मानव गेदेर हिमন্ত বিশ্ব शर्मा माने बिथांमोनखौ दिनैसिमबो प्रमद बर' सीएम बिथांजों बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों दिनैसिमबो फंसेबो बिथांमोनहा बे बाथ्राखौ हेंथा होआखै, प्रतिबाद जानायाखै, वार्निं होआखै। निश्चय होथारनांगौमोन। दिनै मानो वार्निं होदिया? थांनाय जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 1 मिनिट गेजेराव हजोंहाय दिल्लीयाव फट' माने मुर्ति गायसनो, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिल्लीयाव लामानि नाम दोनो, बे समाव सासे असमिया सेंग्राया पाठशालानि रन्जित डेका होननाया बर' हारिनि एगेन्स्टै, बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्टै ओरैबायदि गाज्रि बुंदोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट मानसि बुथारग्रा, बेफोरबायदिखौ मानो सन्मान होनांगौ, बेबादि बाथ्रा बुंनायखौबो दिपेन बर' बादिया माने खुनु धरननि माने गरिहना बा प्रतिबाद बा काउन्टार स्टेटमेन्ट बिथाङा बुङाखसै। बा दिलीप शइकियानि एगेन्स्टैबो बुङाखसै, हिमন্ত বিশ্ব शर्मानि एगेन्स्टैबो बुङाखसै, 6 शेड्यूलखौ सिफायनो नागिरनायखौ प्रतिबाद होआखसै, ओमफ्राय रन्जित डेकाखौबो जेबो बुङाखसै। आरो दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोबां आयेन दिनै ट्राइबेल बिरोधि, 6 शेड्यूल बिरोधि माने आसाम गभर्नमेन्टआ जारि खालामगासिनो दं, इमप्लिमेन्ट खालामगासिनो दं, बेनि सोमोन्दैबो जेबो बुङाखसै। दिनै बेबादिब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बे दिपेन बर'खौ बर'नि लिडार होननानै जोङो साननांगौ ना हारसानि लिडार होननानै जों साननांगौ? दिनै प्रमद बर' बिथांखौ बर'नि लिडार होननांगौ ना हारसानि लिडार होननांगौ? दिनै बिथाङा बर'खौ ज्राब गाननानै गावनि भिजन मिशनाव 26 गुबुन हारिखौ जौगाखांहोनायनि बाथ्रा आरो बिथांमोननिफ्राय बैफोर हारिनिफ्राय भट मोननानै गावखौ माने सीएमनि गादियाव लाखिनो कौशलै बिथाङा माने मिशन भिजन आरो गुबुन हारिखौ समान बिकासनि समान मर्यादा मोननायनि बाथ्रा बुंबाय थादों। मानि थाखाय? गावनि व्यक्तिगत माने राजनीतिक केरियारखौ मजबुत खालामनो थाखायसो रायजोफोर। बे बाथ्राया बेना जोंनि बर' हारिनि जोबोद हेंथा, जोबोद खहाकारक। रायजो राजा नोंथांमोनहा बुजिनानै नाय। 6 शेड्यूलआ मानि थाखाय होनाय जायामोन? अटल बिहारी वाजपेयीजों आरो जोंहा एलके आडवाणी बिथांजों मानो 6 शेड्यूलखौ बर'फोरनो होआ? रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ, जेब्लानाखि मोनसे हाग्रानि जिब जुनार बिफां लाइफाङा जोबनानै थाङो, अब्ला बै हाग्रानि जारिमिनारि जिब जुनारफोरखौ बिफां लाइफांखौ रैखा खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट बिसोरो वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामनानै बा टाइगार प्रजेक्ट बेबादि प्रजेक्ट खुलिनानै बेखौ प्रटेक्टेड एरिया होनानै बै जिबफोरखौ बिफांफोरखौ रैखा होनायनि बेबस्थाखौ लायो। थिग बेबादिनो एलके आडवाणी आरो जोंहा अटल बिहारी वाजपेयी बिथांमोनहा सिन्था खालामदों दिनै भारत स्वाधीन जानायनि आगोलनिफ्राय
जोंनि बर' ट्राइबेलनि हानि अबस्था बिसोरनि जनसंख्या स्ट्राक्चार गाथ'नि आरो बेनिफ्राय दिनैनि जोंनि बर'फोरनि संख्या ट्राइबेलनि संख्या आरो ट्राइबेलनि हा हु बिसोरनि जेनाखि अबस्था गासिबो अनाथ ट्राइबेला बेदखल खालामजोब्बाय होमबा बे बर' जाथिया जोबस्रांजोबनोसै बिसोरखौ रैखा होनांगोन बिसोरनि हाखौ जा थांबाय दा आरो गोदानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेल मानसिया फोजोबस्रांनो हाया बिनि थाखायसो बे 6 शेड्युलखौ होदोंमोन रायजोफोर दा बे 6 शेड्युला जोंनि ट्राइबेलनि हा हु सम्पति रैखानि साख्रि बाख्रिनि रैखाथि होनायनि थांनानै थानायनि राहा होनायनि बे मोनसे जोंनि रक्षा कवचमोन नाथाय बे रक्षा कवचखौ मोनखांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर शासनाव जथेस्थ डेभेलपबो खालामदोंमोन रायजोफोर जों नुफेरै खोनाफेरै खामानि जादों नुफेरै खोनाफेरै लामा जादों दालां जादों नुफेरै खोनाफेरै माने बिल्डिंफोर जादों हस्पिटाल जादों इउनिभार्सिटि जादों कलेज जादों सोमोनांथाव धरनै जोङो डेभेलप जादोंमोन जोंनि बे डेभेलपखौ दिनै गुबुन हारिया सह्य हायाखै रायजोफोर बेखौ नोंथांमोनहा बुजिनांगोन बे दिपेन बर' प्रमद बर'मोन बादि माने बारा साननो हायै जाम्बा प्रकृतिनि मानसिखौ बिथांमोनहा आखायाव लानानै दिनै बिरोधि खोथा बुंनो बिराद साहस मोनबाय बे मानो साहस मोनखो बर'नि 6 शेड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थ्रेटनिं होनाय दिनै बिसिडिसिखौ सिफायनाय बे खोथाफोरखौ बुंनो दिनै बे गुबुन हारिनि लिडारफ्रा मानो साहस मोनदों रायजोफोर साननानै नायसाय बे साहस मोननायनि मेइन गुदियावनो खारना जाहैबाय दिपेन बर'नि उइकनेस दिपेन बर'नि दुरबल नेतृत्व रायजोफोर आरो प्रमद बर'नि राजनीतिक स्वार्थ लबिनि थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय बिटिसिखौ फाननायनि जे पलिसि बा फाननानै अलरेडि बिथाङा जानाय बादि जाहैबाय दा सानैबो बे सानैया माने बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि जोबोद बिरोधि हेंथा होननानैनो दिनै बुंजायो आं दुलाराय बर' फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन माने बाबुफोर फंबायफोर नोंसोरो लेखा रोंबाय नोंसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावो नोंसोरबो दिनै दिपेन बर'मोननि आखल आखु बिसोरनि बेबहार पातिखौ एसे नोजोर होनानै नोंथांमोनहाबो साननायनि गोहो दङ आरो बुंनायनि मोन्थाय दङ नोंथांमोनहाबो दिपेन बर'खौ एसे बुंनांसिगौ दिनै दिपेन बर'आ मा रोखोमनि बिथांमोनहा एक्टिभिटिस खालामगासिनो दं दिनै एंटि ट्राइबेल एंटि बर' एंटि 6 शेड्युल बाथ्रा बुंब्लाबो दिपेन बर'आ फंसेबो खोथा बुङा मानो थाखाय रायजोफोर होमबा दिपेन बर'खौ जोंनो मानो नांगौ एबसुनि लिडार हिसाबै मानो नांगौ जोंनि हारिखौ गोग्गोम दाद आरो मान सन्मान रक्षा खालामनोसो जोंनो एबसु आरो एबसुनि प्रेसिडेन्ट बेखौ नांगौ 6 शेड्युलनिफ्राय बर' गामिखौ दानख'नांगौ बेफोरबायदि आवाजखौ दिनै एकदम रोखा जोंनि सिगाङाव जोंनि मोगथाङावनो जोंनि सिगाङावनो बुंगासिनो दङ अब्लाबो दिनै प्रमद बर' दिपेन बर'आ बेहाय जेबो बुंनांगौ बिसोर गैया बादि होननानै बिसोर सिरि थानानै दं बियो बर' जातिनि बयनिफ्राय देरसिन खहा बयनिफ्राय अपमानसिन बाथ्रा आरो बर' हारिया जे थांनानै थानो हानायनि गोहो गैला बर' सेंग्रा सिख्ला इन्टेलेक्चुयेल गासिबो जेबो खामानियाव गैला बे जिनिसखौ खिन्थिगासिनो दं आरो बेफोर गासिबो दिपेन बर' बिथांनि नेतृत्वआव दिनै जागासिनो दं दिपेन बर' बिथांनि एबसुनि नेतृत्वआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि दुरबल खामानि गैयै माने फोरमान जागासिनो दं एक्सप'ज जागासिनो दं नोंथांमोनहा लाजियो ना लाजिया आं खिन्थु बिराद दुखु मोनगासिनो दं लाजिगासिनो दं जे बर' मोनसे गिदिर जातिमोन दावहारुमोन आरो बर'खौ बयबो बै समाव गिबाय मान होबायमोन दिनैनि दिनाव बर'खौ मोनसे जाति होननानै हारसाफ्रा सानला जेबो सानला हारसाफ्रा जेबो नंला बे सोरनि दारै जाखो प्रमद बर' आरो दिपेन बर'नि दारै रायजोफोर दा बेखिनिखौ नोंथांमोनहा आं बुंनायखौ गोरोन्थिबा गोरोन्थि बुंदो गोरोन्थि नङाब्ला नोंथांमोनहा गनायदो आरो दुलाराय बर' फरायसानि केडार बिथांमोनहाबो गावखौनो मोनसे गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै राइट टु एक्सप्रेस राइट टु स्पिच होननाय जिनिसखौ बाहायदो जुक्ति तर्कजों नोंथांमोनहा खामानि मावलांदो अब्लासो जों माबा मोनसे आसा खालामनो हायो दिपेन बर'आ बियो बिजेपिनि एजेन्ट दिनै आरो बिथाङा दिनै नङाब्ला बिजेपिनि एजेन्ट नङाब्ला बै बाराव एमपि इलेक्सनाव माने दिलीप सयकियाखौ बिथाङा देरहाहोनो बर' हारिनि दिल्लीयाव खोथा बुंहैनो आसामाव खोथा बुंनो होननानै बर' भटखौ हेलिकप्टारजों थांनानै बिनानै देरहाहोदोंमोन बे दिलीप सयकिया दिनै मा होनखो
बे दिलीप शइकियानि बाथ्राखौ नोंथांमोनाथ' खोनाखाबाय निश्चय अब्ला बेबादि मानसिखौसो बर' बिरोधी सिख सिडुल बिरोधी खोथा बुंनो दिपेन बर'आ बेखौ एमपि हिसाबै देरहाहोदों अब्ला बेनिफ्राय डाइरेक्ट प्रुफ जाबाय दिपेन बर' इज एंटि बर' माने लिडार बेबादि जोङो बर' हारिया थांबाय थानांगौबा बर'आ जे सानसे समाव जोबस्रांहैसिगोन बहा गेरेमसा जानो रानज्रिं खुज्रिं दंफां गोरान अबस्थायाव बर' हारिया फैगासिनो दिनै नंखायनो आङो आरोबाव खेबसे रायजो राजाखौ खावलायबावनो जे फैगौ इलेक्सनाव माने नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै भट हो दिनै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारि बिपिएफ इउपिपिएलखौ खौसे खालामनो नाजानाय माने ब्रेथा नाजानाय फैमाल नाजानायखौ जों नुदों बिथांमोनहा खौसेखौ लुबैयोमोनब्ला बै 2020आव हाग्रामाया जे मोनसे लाइजाम हरदोंमोन जे इउपिपिएल जों बिपिएफ जों लोगो जानानै गभर्नमेन्ट दानोसै खौसे जाजासिगोन होननायखौ फिननाय होआलासिनो सिरि 5 बोसोर थानानै दिनै 5 बोसोर जोबनानैसो बिथांमोनहा खौसेखौ लाबोनो नागिरनाया बेसेबां मिनिंफुल रायजोफोर दा दिनै बिथाङा नुबाय जे इउपिपिएलआ फैगौ इलेक्सनाव पुरा जेनसिगोन इउपिपिएलआ जे इलेक्सननि उनाव आरो थानाय नंला हाग्रामा महिलारिया सरकार दानो थांगासिनो दं बेखौ हिंसानानै माने प्रमद बर'खौ बोखांफिननो दैयाव गोदोनायखौ बोखांफिननो दिनै हाग्रामा महिलारिनि बेनो मदद नांगौ दिपेन बर'नो दा दिपेन बर'आ बे रलखौ मानो लाखो बिकज हि इज दा डाइरेक्ट एजेन्ट अफ इउपिपिएल एन्ड बिजेपि दिनै बिथाङा फारखा नांदों खौसे खालामनो बै समाव फारखा नाङाखैमोन दिनै बे दिपेन बर'नि बे अंकखौ बे एनालाइसिसखौ बुजियै सोर दं रायजोफोर सोर बुजियै दं खौसे जानायखौ बर'आ लुबैयो बे नंगौ किन्तु दिपेन बर'मोन बादि फकखौ लानानै माने खौसेनि बे बेबस्थाखौ दिनैसो इउपिपिएल थैथारनोसैयावसो बे लाबोनाया बे दिपेन बर'नि माने इउपिपिएलनि प्रति बेनि अननाय माने मदद बे जिनिसा दिनै बेरखांदों आं होनो बे खौसेनि प्रसेसा मालाबाबो जाफुङा दिपेन बर'आ जनानै था नोङो बर' हारिनि मालाबाबो मोजां सानग्रा व्यक्ति नङा होननानैसो आं नों बुंगोन बर' सेंग्रा सिख्लाफोरनि स्पिरिटखौ केपासिटिखौ पटेनशियेलिटिखौ नोंथाङा धंस खालामबाय दा आं सानो बे जिनिसा जोंनि बर'नि थाखाय बिराद अशुभ लक्षण बर' हारि जोबस्रांनायनि लक्षण रायजो राजा बे खोथाखौ सिन्था खालामनानै जाहाथे फैगौ इलेक्सनाव मोजाङै मोजां सिन्था खालामनानै भट होयो आं बेखौबो खावलायबाय गोजोन्थों।